रावखौबो एसेबां थाबैनो गोरोन्थि दासान, रावखौबो एसेबां थाबैनो गाज्रि दाबुं। सोरखौबा गोरोन्थि सानैनि सिगां बेखौ सानहरग्रो आरो सोरखौबा गोरोन्थि बुङिनि सिगां बेखौ बुजिग्रो। बिहा मा जानानै दं? जानांगौ बिहा दुखुआव दं, जानांगौ बिहा मानिबा प्रब्लेम जानानै दं आरो जानांगौ बिहा जेबो राहा गैया। जाय नोंखौ इनसाल्ट खालामो नों बेखौ नोंनि गोसोनिफ्राय गोजान दा खालाम। नों बेखौ इगनर खालामनो नाजा। दा हगार बैफोरबायदि मानसिखौ जाय नोंनि राव खोनानायजों नोंनि खुसि आरो नोंनि दुखुखौ हमदांनो हायो। बयनोबो सम हो आरो बयनोबो सन्मान हो, नाथाय रावखौबो मालाबाबो आखाइ खबजबनानै दाबिबाय।